जतन हामबाय ते खाकचा माया फारो जों आइपेड नंगै बे कक साख्लायोमोन जों जत साइमानो जों मियाफ्राव जों 23 तारिख जून 2021 जों खरागुरै लिडार आइपेड नि श्री प्रेम कुमारियाम एमएलए दोनों त्रिपुरा एमएलए मंगलदेव बर्मा एजेस ते आं जों बिया फाइखा दिल्लीआव जों थिक साराव 7:30 PM जों एपइन्टमेन्ट मानखा जोंनि बरमगना प्रेसिडेन्ट भारतीय जनता पार्टीनि जेपि नाडा जों मालायखा बनि अफिसाव जों प्राय 45 मिनिट हाइकआव सालायखा अ सालायन बिसिङाव जों बरनो जों रिसारो याफाखा ताई जों मेमोरेन्डाम दुखायसे बर जों याफाखा बनि परेव जों बाय डिटेल कक सालायखा जों एक नम्बर पुलिस रेंखा जों साखाथि आइ पार्टी आइपेपटी 2009 होइते जों लगातार आंदोलन खाइ दङ मुभमेन्ट खाइ दङ पीसफुली डेमोक्रेटिकली बेस्ड ऑन जोंनि दाबि जों साखा एडीसी एरियानो जों स्टेटहुड खालायनाय तिब्रानि खालायनाय अबति जों बाय कक सालायखा बाफोर सावो अपने दाबि you can go ahead your demand till you achieve your goal जों कोनो बादा खाया अपने दाबि न खायथामोन बहुत कक साका जों ते गोबां इसुनो तयै जों कक सालायखा जों साका थांनाय 2018 आव जों हाई लेवल कमिटि खालामनानै under the Home Ministry of India अपने रिपोर्ट जों मानियाखौ अपने जों साका ताई जों स्पेशल कोनो साका जोंनि स्पेशल पैकेज निबाय भाइनो जों बरनो साजा स्पेशल पैकेज प्राय 8,000 कोटी टाका जों अब जोंनि स्टेट गवर्नमेंट काउंसिल ऑफ मिनिस्टर एप्रूव खायदोजा अपने कोक्ति साका तेबो जों साका 125 अमेंडमेंट बिल आ बिल न बाहायनो जों जाहाथे पास खायनाबो जों साका अब ताव पेंडिंग दङ अब लोकसभा ते राज्यसभागो अब अलरेडी रिपोर्ट सबमिट खायजाखा 125 अमेंडमेंट बिल एडिशनल तो ये ते टीटीसी अब दिलु साका ते गोबां माबोरै जों कक सालायखा अब रिपोर्ट जों नायगो प्लास आवनो इमिडिएटली इमप्लिमेंट खायना बागै ते जों साका जागा स्पेशल ड्राइव जोंनि एसटीएससी नि बागै गोबां बैकलॉग पोस्ट दङ वेकेंट पोस्ट दङ अब न स्पेशल ड्राइव खायै अब चाकरि न बागै जों बर कयखा आरो बसारो जोंनि त्रिपुरानि बरमगना मुख्यमंत्री लबदेव बाय सालायनाय आ इसुनो तयै निबो साका तेबो जों साका जोंनि त्रिपुराव ताव रिहेबिलिटेशन चलाय दङ जोंनि बुरुरियानो तयै आ बुरुनि सेटलमेंट तयै जों सालायखा अब जों डाइरेक्ट बोलो साका जे जों खनाका अब देशा जों गाहाम क्लेमा खायने जों खनाका जे अब नि लकडाउन बागै रां 1.5 लाख हेरिजागो अब बेलाय कम आवति जों साका ते बर माबारनाय ते सिस्टेमेटिक एजेंसी नु याखारै तेसे गाहाम खाय रां गोबां खायै बर लकडाउन बागै अब बकक साका इनका बसाबो अंडर होम मिनिस्ट्री अब जोंनि ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट या अब होम मिनिस्ट्री बाय कंट्रोल खायजाबो बो मिछानो आवनो सानाय बसाव अब तिमा बेलाय गाहाम तिरेबो जों साकाबरनो जोंनि बीजेपी आइपीपी एलियंस ताव जों 3 बोसोर चलाय दङ आ 3 बोसोराव जोंनि बिसियो as a close coordination India of the Khamma for the smooth running of the government. But IPT BJP high level hote grassroots level point coordination committee khana bagai semua saka. Bo sabo bo very soon daitino bo Tripura pai abarno bo solve planning bo sabo. जों साइमना जोंनि जों खरागुरै जों लिडार IPT नि अबाय जों जरामाया जों बलाय जरा काहमाखा जों साइमना अबाय जोंनि दुखु खस्थ' को जोंनि बिरमान को जों बर साइमा खनारखा आव जों बलाय कुचिनखा बो गाहाम प्ले बो खनाखा बो खायनो साव बो खायनो I also belong to hill people बो तो हिमाचल प्रदेश नि बराव खायनो बो साव बो बलाय खनो चिनबां खानांजा ते जों जे पप सामानि ते जों सागा जोंनि स्क्रिप्ट नि जों सालायखा very important जों सागा ए छिलुलो जोंनि कक गरबनो मारिनाय तेबो प्रमाण स्क्रिप्ट बाय जे जोंनि कक गरबनो जाबो मथायनो आबो कक सालायखा
मटामटी जों जोंनि जे नांमानि जों बर कक साखा बो गाहाम खानाखा प्राय 45 मिनिट बसनो समय दिखा जों माहायजरा बेलाय माइया बो बेलाय बिजि आबाद बागै आं खागाव जोंनि पार्टी आइपिपि नि बागै ते प्राय जोंनि जत्त तिब्रसानि बागै बेलाय गाहामावनाय बहाय नेशनल प्रेसिडेंट बीजेपी नि बो बेलाय पावरफुल बो जोंनि ककनो गाहाम खानाखा बो जोंनि ककनो तै बो हाई लेवल बरनि कक सालायनाय बो होम मिनिस्टार प्राइम मिनिस्टार सालायनाय आ कक साखा बोरैबा आं खागाव जोंनि जे त्रिपुरा दिल्ली फैनानै जोंनि दिल्ली कैंपेन दिल्ली मिशन आं खागाव बेलाय सक्सेसफुल मा खागाव ते बनोजों सागा जे जोंना होम मिनिस्टार मालायना बागै बे बो ट्राई खायखौ दाव आं खागाव 100% होपफुल दंथिनि आसा दाव जों ते और 2 दिन तंनायखौ दिल्लीआव दिनै खोनानो जों जे होम मिनिस्टार अमित शाह जी बाय जों मालायनानै ते प्लान दं ते बिबो नमो द्रबासन मेमोरेन्डाम साबमिट खायनाय ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार फरेस्ट मिनिस्टार ते अर्बन डेभलपमेंट मिनिस्टार बाय जों थांबाय मालायनाय जों अलरेडी माबानो सुजाक ते बेले गासै गाहामखौ आं दिनै मालायनाय दिनै अर्बन डेभलपमेंट मिनिस्टार बनो जों और दिल्लीआव कैसा जागारिनो बागै आं माने कहनाय आगेबो सालाक दाव जों दिल्लीआव दिनै स्टुडेन्ट बागै दिनै तिब्रासानि बागै बॉयज एंड गर्ल हॉस्टेल खेनबा चेष्टा खायदों अब तै और दिल्लीनि अर्बन डेभलपमेंट मिनिस्टार बाय आं मालायनाय मालायबोनो जों जागा साननाय जुदि जों दिल्लीआव जों जागा मा खांखै दिनै तिब्रासानि बागै बॉयज एंड गर्ल हॉस्टेल टेरेस हाउस तिब्रासानि बागै जों तांना बागै चेष्टा खायदों हामबाय